ओइ थौ ह बाथोन जानो ना मानै माथामसो मोनो खोमालै। हाबाब माथो सानालाय सानजौथारबायलाय। सनालै आंनो दै लाबो गिलाससे बिराद दै गांबाय आङो। नैहाय दहाय बाबुजोंखा गावनि लोगोनिफ्राय थाइसे लेबु लानानै फैदोंमोन बेखौनो नोंनो सबक सेबनानै दोन्दोंमोन आङो। न' लोंदो सना। हा बाबुजोंखालाय बहा थांदों? दुगैस्रां लोबस्रां फरायसालियाव थांबाय ओंखामबो गैयामोन बे ओंखाम गोजां एसेखौनो जाहोहरबाय। आं दुगैहैनोसै। दे होमबालाय। निजिरा सना दुब्लियाथ' दिनै दब्लायसे मोनबायमोन गाबोनथ' माइ गायनांगोन सान्दुंआबो दाबो रुइथ्रा। बाबुजोंखा स्कुलनिफ्राय दाबो सफैयाखै बेथ' सोमथाबलायबोथारगौ बे। औहाय सान्दुं दुंनाय लामा थाबायनायाथ' जेबो नङाहाय नाथाय बेनि उदैया खमखि ओंखाम उखैबाय जानांगौ बे। बेराफारसेथिं गाननाय जोमनाय होनो सानबाबो होनो हाला। सना नों मा बुंनो सानदों आं मिन्थिखाबाय। नाथाय सना नोंसोरखौ लानानैसो आंनि बे थेर न'खरा नख्रांसे खुसिजों उसिफावनाय। गसाया आंनि न'खरनि खुसिखौ दुखुआव दा सोलायथोंसै। आंलाय बहा खुसि लाबोनो हायो आंथ' बाबुजोंखांजों रंजाफानोल' रोंगौ। बे रंजानायानो आंनि न'खरनि खुसि। जेखियानो जादोला गाबोनथ' जोंहा बैसागुनि 1 थारिख रायजोआवथ' जोंहा खमलायनाय बादायलायनाय जायो बेखौ गाबोन बाबुजोंखांखौ लानानै ज' नायदिनि। आं मोसौ दोस्लायनो थांसै होमबा। दे होमबा। बाजै सफैबाय बाबु। खोनासं सिबिनां रायजोफोर मोनसे बाथ्रा देग्लाय बैसाग दाननि 1 अक्ट' दिनै जोंहा रंजानायनि फोरबो। मानोना जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो बैसागु फोरबोनि बैसाग दाननि 1 अक्ट' अर्थात पयला थारिख खालियाव जोंहा जोंनि गामिया नैबे खमलायनाय बायदि रोखोम खेलाजों होयो। बाहाय जोंनि गामिना बोसोरफ्रोमबो लैहोर बहाय हेफाजाब होफैयो थुलुंगा होफैयो। बेबायदिनो देग्लायबो जोंहा दिनैनि गोथार सान बे बैसाग दाननि दिनै 1 अक्ट' जोंहा दिनै मोनसे खेला बायदिसिना खमलायनाय बल गेलेनाय बायदि रोखोमनि खेला जोंहा जानोसै। नोंथांमोना बयबो जाहाथे दा बे खेलायाव गेलेगिरिफ्रा जाहाथे थुलुंगा मोनो उत्साह जायो बेबायदिनो नोंसोर बयबो गोसोयै मोदोमै माने मदद होदो आरो थुलुंगा हो। जोङो आवगायाव थांनाय बोसोराव देरहानाय एबा जाय देरहायो बे हानजानो बा बिसोरनो जोङो 1,000,000 रां बान्था होनाय जादोंमोन। नाथाय देग्लाय जोङो जाय देरहागोन बेनो जोङो 2,000 रां बान्था होनाय जासिगोन। दा खेलाया जागायजेननोसै। दा बयबो नोंथांमोना सिरियै नायदो आरो गेलेगिरिफोरखौ गेलेग्राफोरखौ
थुलुंगा होनो थाखाय मदद होदो आं बेखौनो बुंनानै फोसावनाय जाबाय। जुरि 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 Apa? Juri. Apa? नै नोंना बिबोना आथिं बायजां गिदिंनाया देरहाबाय। बोरैबा बायफ्लांबायबा? बाया माथो आंनि फंबाया। जोंहा रायजोफोरजोंहा रादाय खानाय बादियै जोंहा नैबे दिनै एखेबारे खमलायलायनायाव बे बादायलायनायाव देरहामारबाय। दानिया बियो बान्थाखौ लांफैनो हासिगोन। आं निमाहा बियो। मानो होनोब्ला आं बे बान्थाखौ नाजावनो हानाय नङा। मानो होनोब्ला आंनि बिदा बिबाजैयासो आंनि जिउखौ खांदों।
आधा बाजै फैदो। बे जोंखांनि बान्थाखौ बुंनाय बादियै होनाय जाबाय। ओइ थरथिं बहा थांखो र' बेलाय? मानोबामोन आमाय? हा बहा थाङोब्रा? बे हाग्राखौ नायनो सुखुथाराखिसैलां। नों बेखौ दा एसे एवदो। माबार एवनानै बेदर लायनांगौ। ओइ अमा खर' थैसाम एसे लाबोफा, आलासि फैगोन। माबा थाङाबा मोननाय नङा। आखाइ दानफ्लांलायनायसो बेदरा हयले। थोलायखारा। नै माथो गस्लाबो जिजोबथारबायदां। गस्लाबो गांसे लाबोफादो। थांदो। दे आमाय। माबार एवदो। हेल' नोंथां। नै नोंथांनि गेट गुदियाव दंफैयो आङो। अन्नानै गेटखौल' खेवफैदो। नोंथां सफैमारबाय आंनि गेटआव। ए र' नोंथां र'। थरथिं हनै आलासि फैबायलै। गेटआ खेवना होदो। ए जागोन आमाय। नै बेनो दुमरु बिथांनि न'आ। ए माथो साफाथारलाय बेवानि न'आलाय। ए आमाय आनैया दङ फै। बिथाङा दङ ना? ए दङ। गोजोन्थों नोंथां गोजोन्थों। माब्रै दं? मोजां बेवाइफोर गोजोन्थों। फैदो। हाब सर' नोंथां, आंनाव फैयाथ' गोबावथारसैमोनलै नोङो। औलै नोंथां, गोबाव जाथारबायमोन। दिनैसो सफैनाय जाबाय। मोजाङै दङ दा? औ दङ, मोजाङैनो दङ। बेवाइ माब्रै दं? दङ मोजाङैनो दङ। फै सिङाव जिरायनोसै। जागोन। दे जिरायथ'। जागोन। ए जिराय दे आगै जिराय। जागोन दे बाजै जागोन। औ दे आब' दे। आं साहासो फुदुंदोंमोन। दे नोंसोर जिरायथ' दे। ओइ थरथिं मानोबामोन आमाय? बे हाग्रा एवनाया दोनथ'दोलै। बे गारिया लेथ्राथारसै। गारिखौ एसे बाल्थिङाव दै लाना सुदो। आं दाबसेयाव थांनांगौ दं। फैनायफ्राव एसेबो खस्थ' मोनबोआखिसैना? औ बाजै मोजाङैनो सफैदों। मोजाङै दंना बिनानाव? मोजाङैनो दङ आब', इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आदायालाय बहाथो थाबोलायखोनो? नै भाइ, नैलै माबा थरथिंखौ एसे गारि सुनो थिनदोंमोन आं। बे खामानि मावग्रा गथ'खौ। दे जागोन दे आदा। दे साहाफ्रा बोरै जाखो? दे बिदिबा नोंसोरो जिरायथ' दे, आं साहा लायनि। औ दे। देलै दे थाब लाबो। आच्छा नोंथां, दहाय बै गेट खेवना होनाय गथ'आ सोर जाखोमोन? आं सिनायनो मोनाखिसै। बे सेंग्रायाथ' जारिमिना दुखु गोनांथार। 5 बोसोरनि सिगां आं बिसोरखौ लाबोदों। बे सेंग्रानि मुङा थरथिं। आच्छा। बेहा सासे फंबाय उन्दै दं। लाइफ हिस्ट्रिया गोबां दुखु गोनां। मानोना 5 बोसोरनि सिगां बिमा बिफा गासैबो मटर एक्सिडेन्ट जानानै थैजोब्बाय।
दा मावरिया खावरिया थानायखाय सानैखौबो आंनावनो दोनफैबाय। गथ'फ्रा खोब माहि खोथा मानिसो गारो। दुइसिन फंबाया दा लोगोफोरजों गेलेलाहैदों आरो बावनो देरसाबथोंसै। मोजाङानो जाबायना बेवाय, एफा मोजां गथ'फोर मोनदों। फिसाफोरबादि बेंनानै लाबानो जाबाय। दा खरस खालामनोबो नोंस्रा मानसि गैया, मोजांसो जाबायना। हाब नंगौबोलै, गथ'आ जोंखौबो मोजाङै नाजावदों। दा बेबादि गथ' मोजां मोनोब्ला जोंहाबो लाजागौमोन। दानि बोथोराव बाहेरा गथ' मोनलानांगौआबो सम्भब नङा। बर्थमान ओरैनो गथ'आ मोजाङानो, मोजाङै सोलिदों। आरो बेबायदि मोजाङै सोलियोब्ला गावसिनि भबिष्यत जिबनाबो मोजां जागोन। मानोना बेनि फंबायखौ आङो एसे लेखा फरायाव दावगालांजानायखौ लुगैदों। बेखायनो आं जोबोद अनो। ए थरथिंमोनखौ सोंदों? औ आब', बिसोरखौनो रायलायदों। गावसो आलासि जाबायलै। हेद नोंजों जाथ्रालै। बिनानाव बिदिनो सम सम बेरायफै, गावस्रा फैथ्रा इसेबो। गावस्रालाय थांफेरदों नामा जोंनाव? आंहा नंनायनि नङैनि गुदब्ला गुदब्ला नुजाहैबाय थानाय जायो बेवाइनाव। लाजिलाय लांबायसो आङो। बेवाइफ्रा दाबो खेबसेल'सो थांनाय जादों जोंनाव। थांनायानो जाया आरो आब'खौथ' लांफायानो। आब'खौ लांफाबानो जायो बेरायनो। बेहा न'आवनो दिगदारथारलै, रावबो सम गैया सम मावग्राबो बेरायबासो गैया। ना गोसोफ्रा फ्रि जायो बेवाइ। आइया बावनानैसो थादों। आइ बिथरायालाय बहाथो थांदोंनो? न'आवनो दङ, लेखा फरायगासिनो दङ, आनजादाबो खाथिसैनो। ए दे फरायथों। बिथराया नै नोमथै फैदोंलै, नोमादैबो। नोमथै सरन, नोंनो चक्लेट लाबोग्रायाब्रा। फैदोहाय फैदो फैदो। थांगौ आफा। ए आदै मादैया माला फैया मिन्थिथाराखै आं। नै दासो सफैदों फिसा। नाङा आदै सना। हामबायसै आइ। फै ओरै आइ आंजों आलासिफोरजों रायलाय। हा फरायनायफ्रालाय बेसेबांथो आवगायखो? गथ'आ गावनो फैखाबाय, गावनावनो सोंदो फरायनायफ्रा बेसेबां आवगायखो। खोन्थादोलै आइ फिसा हिनजाव लेखा गोरों। गैयालै आदै, दासो BA पार्ट 1ल'। आफाया एसे बारा बुंखायो। दे होमबालाय बिफा, थांफिननांगौ समाबो जाबाय। मा रायलायनांगौ रायलायखादो। ए नोंथां नङा होननाया, जोंनाथ' खामानिया जाजोबथारबायलै। NLSPRनि खामानियाबो जाबाय 25 कौटिनि, आरो EIBP नाबो जाबायानोमोन। एसे आद्रा खामानि दंबावो। अब्लाबो आं सान्दों NLSPRनि खामानिखौ मावहो मावहो EIBP आबो जाना फैगोन। साखाफारा जादोल'। नोंथांजों बे फनाव सिंनि बाथ्राखौ बुंहरैनि खारना बेनो। थाखा फैसानि खोथा थाबाय। दे आदा, बिदिबालाय खामानिखौ जानाय खोनानानै जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। दिनै बिदिब्ला एसेयावनो थांनोसै नामा? थांथारनोसैबो बेवाइ। औ बेवाइफोर, न'आवबो मिस्ट्रि एरि नागारनानै फैनाय जादों, मिस्ट्रिफोरबो दङ। ओंखाम एसे एसे जालांजागौमोन। नांला बेवाइफोर, थांसै मालाबा फैफिनगोन। आयै, आदै मादै मोना ओंखाम जालांलानो? जालांलानो आइ। जानांलायला फिसा। दे बिदिब्ला आदा थांलायदोनि। थांथारमारनोसैसो। दे आइ, हनै नोमथै नोमादै मोनहा थांनोसैनो, सनमान लाहरफैदो। फैफेरा ओंखाम मोनजालांला। नांला बेवाइफोर, थादो। मालाबा फैफिनदो। हामबायसै फिसा। दे आगै गोजोनथोंसै। हामबायसै बिनानाव। दे आब' दे, गाज्रि मालाबाफोर मोना। फैफिनदो। मानो गाज्रि मोनलाबायनांगौसै। उनाव नोंसोरबो थांदो आदा बाजै। जागोन। दे हामबायसै बाहाय। बेवाइफोर थादो होमबालाय। दे थांदो दे। हनै बिफा, अखासो हालायलांबाय। ए बाबु। आमाय आनैया थांसै नामा? औ जों थांनोसै। ए र'। थरथिं बाबु। ए आमाय आनै थांमारसै नामा? औ जों थांसै थांनोसै। बाबु। दे। नोङो मोजाङैनो मावनानै जादो। बे नोंनि माहाजोना जोंनिनो, आंनिनो असे लोगो। आं मोजाङैनो मिथियो नोंनि घटनाखौ, नोंनि जारिमिनखौ, नोंनि बिमा बिफानि न'खरनि सब घटनाखौनो जोंनो खिन्थाजोब्बाय। जों खोनानानै
जोङो मोजां मोनदों दा नोङो नोंनि फंबायखौ लानानै मोजाङैनो बिसिनाव मावनानै जादो फंबायखौ मोजाङै फोरोंदो दे दे आमाय होमबा थांलायदो दे मोजाङै थादो दे मोजाङै मावनानै जानानै थादे औ दे थांदो दे आमायानो दे थादो बाबु थादो निजिरा सना ए सफैबाय हादामानि बाबावा थांबाय थादों हनै नायहर हनै मालाय जों सानैखौ खुम्फु गेलेनानै जाहैयोनो देलै सना बाबु जोंखांनि साननायानो जाथोंसै हाब माथो सानाबो सानजौथरबायलाय थांनांसिगोनलै आदा बाजियाबो नेगासिनो दंदां दा नागिरलाबायलायगोन बिसोर हा अखायाव मा जालाबायखो आदा थरथिं ओरै फैनायसाय मानो जारौ हा अखा हानायाव मा मावबाय थागोन नोंलाय बे अखा हानायाव मा खालामबाय थादों सिगोन सिगोन ओरैनोबा गांसेल'सो बे अखा हानायाव मा मावबाय थादों नोंलाय मावाबा आमाया गाज्रि मोना